Này, khối cái mày đi đi xin này luôn phật, cá rồi chụp đứng ăn này đi nữa. तो BTC-आव हाखौसो रैखा खालामनो फैदों ना हानि जेंनायासो बांबोदों दा बे बाथ्राखौ लानानै गोबांथार रायजोफ्रा कुइसन उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां सैखिया सुबुरि गामियाव हारसा आरो बर'फोरनि गेजेराव हाखौ लानानै दाङाबाजि आरो नोंथांमोना नुबाय पर्बत जरायावबो मैयानि दिनावहाय हानि माखासे बाथ्राखौ लानानै रायजोफोरा गोबां खुद्रिसारदों आरो BTC सोरखारनि सायाव गोबां खुद्रिसारदों दा रैखा गैया बेफोरबायदि माखासे आपडेट लाना फैदों नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां Này, khối cái mày đi đi xin này luôn phật, cá rồi chụp đứng ăn này đi nữa. Cá sấy khối cái bị sấy bị chụp được. Mày đi chụp được này. Này. Mày đi đi thôi mi bia. Bay đeo này. Mày đi mau ăn này vậy này. Này mày đi chụp được luôn phật. Này. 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 Này, lu pernah diciptakan nih, borongnya habis. Dulu besar mah bak, kancan neune bisa hakalan sebayar nah, nih. Sudah pindah nih. Stop, nolai, kau berfina ini juga. Nih. Nih, behani budung hayar nalu besar nih. Tunggu cik kamu rasa? Registration dah kan aja. Kamera. Sudah isir nih. Kita tak harus beri kami. Nah ini ber. Zona ya biar nabur. Ini kita mau isir direct pun ane direct kado. No. क्यों दे रहे सरकार को तो खलास लेके कोई क्या क्यों उठाया थे तो तो प्लाई क्यों प्लाई Bisa apa lagi hede kayak saya. आमिर वानी कोरी थोप वाली तू उठा के वाली पकड़ेगी Nah, lagu ber hasar ber hasil kulit ini zadar nah. Bisa thằng này bisa gue cái gì vậy benar nah, phải nơi ba rồi sẽ gue tak sujud nah nih cilang dong mah. Bisa yang benar nah benar nah sih. Das gak pinjam darah. Gue tak sujud bayi manusia ikin kasih, oh gue dong sih benar sampai. Borongnya hak kena siapa lah ya? Mati mana? Tadi marah ya karena naik. Balik Nepal bilang, China itu memang benar film dari sana. Besar nih pancen senewnya. Pindah ini kok. Pindah kar banyak yang baik. Kasih gue tuh film dari sana. Siapa nak hari ni ya? Nabi sebenarnya. Nih, pindah benar. Nih, kau itu mana di sini nih lu per? Kau jauh dengar naik di nih. Kasih gue tuh bisa. जोङो बेयाव ओरैनो रायजो जानाया
40-50 बोसोर रानिं सोलिबाय जोंनि आबै आबौमोनहा बेखौनो आइ आफामोनहा दखल खालामनानै दोनदों जों बेखौनो एसे एनै मावनानै जों फिसा फिसौफोरखौ फोथांना लाखियो बे फरायसा फैनाया जाबाय दाखालि मा मास मोनलाय बे थारिखखौ जायखिजाया जों गोसोआव गैला नार्सारि खालामफैनो एवदोंमोन एवनायाव जों रायजोफ्रा ओंखारनानै बिसोरखौ होबथानानै बे बुंबाय आरो जोंथ' बेयाव जेबो बुंनो हाया रेन्जाराव थांदो रेन्जारा मा बुङो जों रेन्जाराव थांबाय रेन्जारा बुंबाय जोंथ' आंथ' जेबो बुंनो हाया आंहाबो गोजौआव मानसि दं होननानै डिउफनाव थिनहरदों डिउफनाव थांनानै डिउफजों रायज्लायबाय डिउफआ होनदों आंबो मा बुंनो बेखौलाय नोंसिनि लकेल EM दं बेनाव नोंसोर मा इनफरमेसन हैनानै मा बुङो बे होननानै ओमफ्राय जों EMनाव लकेल जोंनि EMनाव मुनमुन बायदेवनाव थांनानै क'क्राझाराव खस्थ' खालामनानैबाबो थांनानै जोङो मेम'रेन्डाम गथायहैदों जाहाथे जोंनि बे हायाव 100 हेक्टारा जाने जोंनि न' खाथियाव जाने बागान जानो मोना होननानै जों बेनो मेम'रेन्डाम गथायहैदों आरो बायदेवनो दा नोंथांमोना मा लुबैदों जोंथ' बागानखौ जों बाहाय खालामहोआ थैबाबो जों खालामहोआ होननानै जों ओंखायनो नैबे धर्ना बादि खालामनाय जादों जाहाथे जोंनि बायदेवआ बे खामायखौ जाने बन्द' खालामो आरो बेयाव जुदि बन्द' खालामा होनना बुङोबा आरो जों बिनिख्रुइ बांसिन जों होबथानांगौ जानानै फैगोन मुनमुन बायदेवखौ आं बेखौनो खावलायनो सानदों दि जोंनि मुनमुन बायदेवआ जाहाथे जोंनि लकेल हिसाबै गावनि बे एरिया बे जोंनि फर्ट बजरा 1 नं फर्ट बजरा समस्तिनि EM जाहाथे बे खामायखौ बन्द' खालामो आरो बायदेवआ फंसे खोथा बुंबानो बे बागाना बन्द' जागोन होननानै जों ओरैनोबाबो मिथिखायो निस्सय बे बायदेवनि आखाइ दं माइया जाहैबाय जोंना ओरै सुखान जरा ओरै मावरि जरा भालुक जरा पुराना फानबारि खालबान्दारि फायखनदारा दुलदुलि 6-7टा गामिनि हानि मानसिनि हा दं आरो बेयाव ओरैनो एफा एनै सोरबा 4 बिगा सोरबा 5 बिगा बे सिङाव सोरबा रबार गायदों सोरबा औवा गायदों सोरबा एसे एनै था मावनानै थारुन गायनानै जायो आरो बायदेवआ बुंदोंमोन जोंनि सुखानजरा गामियाव फैनानै गावनि MCLAनि बै केम्पासाव भटआव जाहाथे नोंसिनि हाखौ फरायसा मालाबाबो जाहाथे सेना लानो मोना बेयाव आं गसंगोन बेयाव खुनुदिनबो आं बागान खालामहोआ नोंसोर फिसा फिसौफ्रा नोंसोर बोरै थैजासे बेयाव संसार खालामनानै जादों आं बेखौ होबथागोन होननानै बायदेवआ गावनो खुद गावनि खोथाजों बुंदों दिनै सानाव गसंथादों बायदेवआ नोंथांमोननि खोथानाय बायदि गैया जों खोथा होननाय बायदि जों बायदेवआ जों गावनि खोथा बुंनाय बायदि जों जेबोखौनो नुहुराखै उल्थासो गाव जोंखौ उल्थासो नारसिनगासिनो दङ बे खोथाखौ बिसायख'थिनि सिगां बुंदोंमोन ना बिसायख'थि जोबनानै बिसायख'थि सिगां माने गाव इलेक्सननि सिगां बुंदों आरो बे केम्पास समाव भट बिफैनाय समाव बे खोथाखौ गाव बुंदों दा नोंथांमोना सावरायफिनदों ना सावरायफिनाखै जोङो बायदेव जों बेखौ सावरायफिनायखौ अलरेडि जों मेम'रेन्डामाव हैनाय दोनदों ओमफ्राय मेम'रेन्डाम होनानै बेखौ जों खस्थ' खालामनांगौबाबो जों बेजों बायदेवजों खुद फेस टु फेस मुभ खालामना जों रायज्लायदों आरो जों गावबुरा सानैजों थांदोंमोन मा बुंदों बायदेवआ बुंदों नोंस्रा रबार खालामोबा अबेयाव बागान खालामोबा मा उसुबिदा जागोन उसुबिदायाथ' बायदेव जों बाहाय एसे एनै रबार गायबाय बेयाव सासेनिल' हा नङा जों ओरैनो बे दखल 100 बिगा 150 बिगा रावहाबो गैया जों ओरैनो 6 बिगा 7 बिगा हाइस्ट 10 बिगा जों बेखौ मावनानै जादों आरो सोरबा सोरबा एसे एनै रबार गायनानै जादों बे खोथाखौ बुंदों जों बायदेवनि सिगाङाव बे हारिया गासिबो ट्राइबेल एरिया जों बाय गासिबो जों ट्राइबेलनि एरियाखा ट्राइबेल मानसिखा जों बाहाय डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर नटिस मोनदोंमोन नामा डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिस हरनाय जायाखै डाइरेक्ट सिदा मावफैदों आं खोनानो मोनदों माबा टिचिं लागायगोन बा माबा खुन्थिया गायगोन होननानै बेखौथ' खुन्थिया गायगोन होननानै दाखालि फैदोंमोन दाखालि फैनानै जास्ट ओरैनो बिसोरो मानसिखौल' थिनहरदोंमोन हाखर जावनो पेन्टिं टेन्टिंखौ लाबोआखै आरो बेयावनो जों ओंखारनानै बिसोरखौ जों बारा होनाय जादों ओमफ्राय थांफिनबाय बिसोरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया फैनो होनदोंमोन बिसोर फैयाखिसै बेनिफ्रायनो बिसोर गथायनानै थांबाय नै दिनै जों बे खामायखौ जों दिनै धरना होनांगौ जानाया प्रसेसजों खालामनांगौ जानाया नैबे दिनै बायध'थायाव जों खालामनांगौ जाबाय भिलेज बाउन्डारि आरो जों बोरै हगारनो बे जोंनि न' खाथियाव बागान जायोबा बे सरखारनाव ओरै रेकर्ड थाहैखागोन सिनि बेसेबा न'खौबो बुखुफिनहोनाय मोनसे जों न'खौ लुबैदोंमोन बुखुनाया ओरैबायदि बे क्लाबफ्रा बे नैबेयाव न' लुदोंमोन बे न'खौ हयथ' गावसिनि ससाइटि बायदिनो हा नालाय गावस्रा माल माथा दं ओरैनो हाबाफ्राव लांनाय दो दख्ला मेरला जिनिस दं बेयाव न' लुदोंमोन आरो क्लाबनि माल माथा दोनदों होननानै बेखौ फरेस्टफ्रानो फैनानै गावसिनि आखाइजों बुखुवाखै गावसोर होनदों जोंनि आखाइजों बुखुवा जों लांगोन नोंसोरनो बुखुनानै बेयाव दोन होननानै फरेस्टफ्रा बिसोरखौ होनदों आरो ओमफ्राय तखन नैबे ससाइटि मानसिफ्रा जों रायजोफ्रा ओंखारनानै बुखुनानै दोनफिनदों बे एरियायाव मा बानायनायनि खोथा होलांदों डिपार्टमेन्टआ ओरैनो दंफां गायगोन गावसिनि बागान खालामगोन